हेलौ लोगोफोर, आंनि बिबिलाइ नार्जारि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबा बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङैनो दं होननानै। ओमफ्रायो जोंबो बोराय बुरै मोजाङै दं आरोना। ओमफ्राय नै बिसोरो मेफाल सिख्लाफोर गोजा आरोना लोगोफोर, आंजों खामानि मावफाग्रा माने। ओमफ्राय नै दिनैसो बेसेबा गोबावनि उनावहाय आं भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय उपाय गैया, मा खालामनो, टाइमा मिलायाना, बेनिखायनो आरोना। ओमफ्राय दायो जोङो जेबो खरस गैया आरोना, बेनि थाखायनो मा लानाय जाया नायनोसै, बाजाराव थांग्रोसै आरोना। ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै लोगोफोरथ', बेखौनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। आरो जायफोरा नायाखै, नायनानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामदो लोगोफोर। ना मा होनो? थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय बिसोरो गुड टाइम मेफालि सिख्लाफोर आरोना। ओमफ्राय नै आंनिया हौवाया, आंनि बोराय हारसिंल' आरोना, उपाय गैया हारसिंबाबो। ओमफ्राय बिसोरो मेफालि सिख्लाफोर लोगोफोर बिराद मोजां मोजां नांगौबा आंनियाव कमेन्टआव खोन्थाहर। ओमफ्राय थाबायलांगोन आरो, गारिखौ बबाव मोनगोन? माथो इथिनि खाथियावनो माबा गारि दङ। बासैलै आङो गारिबो, गस्ला मोजां गाननानै थाबायबाथाय हाद्रि नांजोबो। इमान खुला मोनाद्रायबायसो। जों सानजोंबाथ' बै जागौमोन ने, बिराद मोनाबाय, फुरलासो हाद्रि आरो। फाइनालि जों दायो बाजाराव मोनफैबाय आरो नै, बाजाराव मोनफैबाय। मा लायो मा लाया लानोसै। फैदो फैदो, सिख्लाफोरानो हाजार दावरावखा, मेफालि सिख्लाफोर, गुफुर मोजां मोजां। ओइ आजाव, जोङो दायो मैगंफोरखौ लाग्रोजोबनोसै, ओमफ्राय मा नांगौ मा नाङा लानोसै आरोना। बिदिनो जोंहा हौवायाबो गस्ला नांगौनो, आरो आंनोबो नांगौ। दाथ' आरो गोजां बोथोर, गांसे ब्लेंकेट नायनोसै। मतलब इतना बड़ा बड़ा नहीं लेगा भाई, ठीक है? सेरसे लाबानो जागोनलै ने? सेरसेल' ला। आलुखौ बारा जाजायाबो, माबा जायो। जोङो दा मैगंफोरखौ लाखांजोब्बाय, ओमफ्राय दायो ब्लेंकेट दखानाव फैबाय आरोना। दाथ' गोजां बोथोर जाबाय नालाय, ब्लेंकेट नांगौ जायो, बेनिखायनो र' माबायदिखौ लांनाय जायो नायनानै लाग्रोनोसै। आंनिया हौवाया नै बेखौनो फसन जाबाय, दामबो मिलायबाय, कालारखौबो फसन जाबाय, बेखौनो लानानै थांनोसै। ओमफ्राय दायो ब्लेंकेट लाखांबाय आरोना। ओमफ्राय दा बिसना सादोर नायनि र' माबायदिखौ फसन खालामो, नायसै। जोङो दायो मा लानांगौ मा लानाङा गुथाय गासिबो लाखांजोब्बाय दायो। ओमफ्राय मायबा मोनसेबाबो जानानै थांसै आरोना। माखौ जागोन जादों, चावमिनखौनो जानानै थांनोसै खोमा। लोगोफोर, जों दायो थांसै आरोना, मोनाबायबो। थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला, आंनि भिडिअ नायगिरि लोगोफोर नायलांबाय थादो बेखौनो। आरो जायफोरा नायाखै, नायनानै साबस्क्राइब खालामदो। थ' आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना।